जे हान्जायाव जयेन जाबाय बेनि गुबै जाहोन जों मिथिगौ जों जेला फरायसा सममोन जों उन्दैमोन 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जादों बै समाव बिएलटिफोरनि नाजानाय आरो एबसुनि नाजानायाव दा बर'आ 6 सिडुल मोनसे एरेन्जमेन्ट मोन्दों बर'नि भाषाया 8 सिडुलाव रिकगनाइज मोन्दों जों आसा खालामो नर्थ इस्टआव 10टा 6 सिडुल दङ मिज'रामाव 3 मेघालयआव 3 त्रिपुरायाव मोनसे आसामाव 3 बे 10टानि 6 सिडुलनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन उनाव एरेन्जमेन्ट जादों खिन्थु बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों दा बे 9टा 6 सिडुला बिटिसिखौ नायबाय थायो दा ओंखायनो गोबाव सम जाथिनि थाखाय खामानि मावनायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंबादि सासे फिसा मानसिखौ गावनि दोलोआव थानानै खामानि मावनो खाबु होदों बिनि थाखाय आङो बिथांनो गिबियाव साबायखर बावबाय आरो बिपिएफ फेमिलिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा ज' जानानै भबिष्यत जाहाथे खामानि मावनो हायो जेरै लवार आसामाव गोबाव सम बर' मानसिफ्रा फरायनो थाखाय सोलोंथाइ लानो थाखाय जोंहा गंसेबो इउनिभारसिटि गैयामोन नाथाय 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि उनाव जों बड'लेण्ड इउनिभारसिटि मोन्दों दा बिटिसि एकर्डआ बयनिफ्राय नर्थ इस्टआव बयनिफ्राय उनाव जादों एकर्ड नाथाय बे 2003 मायथाइनि उनाव बयनिफ्राय बांसिन मोनसे डेभेलपमेन्टआव खारबाय थादों हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिटिसिआ दा उनावबो बेबादिनो गासै 10टा 6 सिडुलनि गेजेराव बिटिसिआ बांसिन जोंखोलगोन बांसिन मोजांसिन जागोन सबबो नाहरगोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय दिनै बिपिएफ दोलोआव फेमिलियाव जयेन जानानै मोजां मोनदों आसा खालामो उनाव जोङो सबबो जाय दिनै इयुथफोर दङ जाय गावनि भबिष्यतखौ सानो जाय सोलायनायखौ लुबैयो जाय माने सब हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावनो लुबैयो बिथांमोनहाबो लासैनो फैगोन बिपिएफआव दा आङो गिबियाव हाग्रामा महिलारि सार बिथांखौ साबायखर बावो बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो गावसोरनि फेमिलियाव हाबनानै जोंखौ खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय